हेलो फ्रेंड्स बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा बिग आपडेट लाबोदों बेनो जाबाय ग्रुपनि मेम्बार्सफोरनि MMUA स्किम एबा सेल्फ हेल्प ग्रुपआव जायनिखि दङ नोंथांमोननि 10,000 एबा 10,000 हाबसिगोन। दा बिनि सिगां भेरिफिकेसन जादों एबा जागासिनो दङ। दा बिनि सायावनो गुवारै सावरायगोन जे बोरै फिलआप खालामनांगौ, गथ' बुरजा गोनां आरो खम गोनांफोरा मोनगोन ना मोना बिनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोननो लाना फैदों। जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियेल इउट्युब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला आरो बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिन्थियो आरो क्लियार जायो। मानो होनोबा गोबां दिनै सोमजियो खायसे बुजिया नालाय गोबांथार बाथ्रा सावरायनाय जायो गामि ओनसोलाव, बेयावनो खायसे मोनगोन आरो मोना बेखौ लानानै गोबां प्रब्लेम्स एबा टेनसन जायो। दा जियानो जा बेयाव जायफ्रा भिडिअ नायो नोंथांमोना बयबो क्लियार जागोन। स' दायो जोङो नैबे फर्मेटखौ नायग्रोनोसै। बेनो जाबाय मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान नोंथांमोना मोनदों जे स' बेयाव नोंथांमोनखौहाय ओरैबायदि स्किम दिहुनदों जाय स्किमखौ लानानै सासे मेम्बारा थांना थानायनि थाखाय खामानि मावनो हायो, बेनिखायनो अनसुंथाइ होगोन। बेनो जाबाय 10,000 फार्स्टआव आरो बे 10,000खौ लानानै नोंथांमोना मोजां खामानि मावोबा सेकेन्ड किस्ति बेबायदिनो मोनलांबाय थागोन आरो लोगोसे नोंथांमोना लास्टआव बेबायदिनो टटेल गासै 35,000 मोनगोन होनना बुंदों आरो बिनिफ्राय 2,500खौ बेंकनो हरफिननांगोन बेखौ होनदोंमोन आरो सिगांनि माखासे एवारनेस मिटिंफ्राव एबा लेक्सारफोराव गभर्नमेन्टनिफ्राय। दा बे उननि बाथ्रासै, बाट नोंथांमोना फार्स्टआव 10,000 मोनग्रोगोन आरो बे 10,000जों जि खामानि मावनो नोंथांमोना स्किम दिन्थिदोंमोन ना बेखौ देखायथारनांगोन, मावथारनांगोन, होमबासो नोंथांमोना नेक्स्टआव मोनगोन। स' बेखायनो नोंथांमोना नैबे ब्लक अफिसनिफ्राय SRLMनिफ्राय भेरिफिकेसन जागासिनो दङ। बेनो जाबाय फाइनेल स्टेजाव फैगासिनो दङ। नाथाय अल आसाम जागासिनो दं, गासैबो जोबाखै, फ्राय 90% जोब्बाय, 10%आ बाखि दंबावो। दा बिनिनो माखासे भेरिफिकेसन जागासिनो दङ, बेखौनो आं नोंथांमोनजों क्लियारलि लाबोदों जाहाथे नोंथांमोना बयबो क्लियार जायो। स' दायो जों मोनसे बाथ्राखौ जों नायनोसै। 17 नाम्बारा खुदियाफोरनि बिसान जुदि दङबा नोंथांमोना बा टटेलि बुंदों जे खुदियाफोर दंना गैया एबा फिसाला फिसाजो दंना गैया, बेयाव सोंदों आरो सासे सानै साथाम साब्रै बेबायदि दंना गैया आरो जोंनि STआ साब्रै मोनो, बाट गुबुन कास्टआ सानै। बेयाव टटेलि सोंदोंसो साबैसे दं आरो बिनि गेजेराव 17निफ्राय 18 फैबाय फरायसालियाव थांनाय 3निफ्राय 14 बोसोरनि हिन्जावसा खुदिया दंना गैया एबा फिसाजोआ 3 बोसोरनिफ्राय 14 बोसोरनि गेजेराव दंना गैया स्कुलाव थांनाय बेखौसो सोंदों। जुदि दङबा नोंथांमोना होदोंमोन आरो गैयाबा गैयासै, दंबाबो गैयाबाबो नोंथांमोननि बेखौ होदोंमोन आरो गैयाबाबो जेबो गिनांगौ गैया। जुदि दङबा नोंथांमोना नैबे 3निफ्राय 14 बोसोरसिम दङबा बेखौ स्कुलाव फरायनो थाखाय सरकारा माखासे बिथोन होदों नालाय एबा बे रांजोंनो माखासे खामानि मावनानै फोरोंनांगोन बेखौसो बुंदों नालाय बेखौ होनदों। स' दानिया 19 नाम्बाराव फैलायबाय फरायसालियाव खुदियानि हिन्जावसानि मुंखौहाय थिसनदोंना थिसनाखै एबा एडमिसन लादोंना लायाखै हिन्जावसा गथ'आ। जुदि गथ'आनो गैयाबा बेथ' न'खा आरो दङबा नोंथांमोना 3निफ्राय 14 बोसोरसिम दङबा बेखौ येस होदोंमोन आरो जुदि दङबासो आरो गैयाबा बे जेबो नङा। देन बेनिफ्राय फैबाय दायो 20 नाम्बाराव। अके स' 20 दानिया फैबाय 20 नाम्बाराव जे नोंथांमोना बिफां गायदोंना गायाखै एबा बे बिफां गायनाया नोंथांमोना देरदोंना देराखै एबा थांनानै दंना गैया बेखौ सोंदोंमोन आरो जुदि दङबा येस, जुदि गैयाबा गैयामोन। जुदि गैयाबा बि नाम्बाराव फैदोंमोन जे जुदि गैयाबा नोंथांमोना बे फर्म फिलआप खालामनाय समावहाय गायफिनगोन होननानै दंमोन ना अपसन, बेखौ येस होदोंबा नोंथांमोना गायनांगौमोन आरो एबा गायदों। दा बेखौनो नायनो थिनहरदों अफिसनिफ्राय दंना गैमारा बे मोननै जिनिसखौ। बेनो जाबाय 18निफ्राय 20सिमखौ नायनो हरदों। बेनो जाबाय भेरिफिकेसन जे गथ'साया दंना गैमारा आरो दंफा दंना गैमारा बेखौनो दायो फट' खेबफैदों एबा नायदों, बेबायदि भेरिफिकेसन खालामगासिनो दङ आसाम लेभेलाव। अके बेखौ नोंथांमोना बयबो क्लियार जाबाय। स' दानिया बे भेरिफिकेसना बोरै जादों जों बेखौ दानिया नायनोसै। गामि ओनसोलाव दायो हमना ला एवारनेस जागासिनो दं नालाय, गावसभा जागासिनो दं, दा बेयावनो फिलआप खालामनो फैदों। भेरिफिकेसना बेनो बर'जों लिरनाय दङ। दा बेयाव फार्स्टआव नोंथांमोननि ग्रुपनि नाम थाबाय। अके नोंथांमोननि नाम थाबाय, बेनिफ्राय ग्रुपनि मेम्बार्सआ साबेसे दङ बियो थाबाय आरो स' बेखौ नोंथांमोना लिरदो। 10निफ्राय 15 जननि गेजेराव जि दङ लिरबानो जाबाय आरो नोंथांमोननि ग्रुपनि नामखौहाय लिरबानो जाबाय एबा गावारि हेफाजाब हान्जानि मुङा नोंथांमोननि ग्रुपनि नाम। देन दानिया फैबाय माखासे डिक्लेरेसन दङ। आं बिनि गेजेरजों मिथिहोयोदि आंहा गासै साथाम साब्रै साथाम सासे गथ'फोर दङ, बेबादि दङ आरो जास्ट नोंथांमोननि बे जाबाय गथ' दं होननानै बै समाव होनदोंमोन ना बेखौ लिरफिननांगोन। एन्ड बिसोरनि मादाव गासै सा होननानै देश दङ, बे जाबाय 3 बोसोरनिफ्राय 3 इयार्सनिफ्राय 14 इयार्सनि गेजेराव हिन्जावसा दंना गैया, दङबा नोंथांमोना सा होनानै 1 एबा 2 3 होलांनांगौमोन आरो गथ'फोर दंना गैया आरो बेखौसो दा सोंदों। आरो बिनिफ्राय सा डट दङ, बिनिफ्राय गथ'फोरा फरायसालि थांनाय बैसोनि बुंदों बे नोंथांमोना साथामनि गेजेरावनो फरायसालियाव हिन्जावसाफोर थांगासिनो दं नामा एबा थांदों बेखौ नोंथांमोना लिरनांगोन। जुदि गैयाबा गैया 1 by 1 बेखौनो होनांगोन आरो बेनो जाबाय भेरिफिकेसन, बेखौनो नायफिनदों आरो। देन बिनिफ्राय कालार थाबाय, कालार डेट थाबाय, नोंनि थावनि एड्रेस नोंथांमोननि गामिखौ होबानो जाबाय। बेनिफ्राय गावारि हेफाजाब हान्जा सोद्रोमानि सागान एबा नोंनि सिगनेसारा मुङावहाय नोंनि नामखौ होनांगोन आरो बेनो जाबाय। नोंथांमोना बुजिबाय, आसा खालामो गासैबो क्लियार जाबाय। आरो जायफ्रा गथ'सा
खरसाफोर दङ नोंथांमोना लिरदो आरो गैयाबाथ' गैया जेबो नङा गिनांगौ जेबो गैया गासैबो मोनगोन रांखौ नाथाय साब्रैनि बारा थाबासो माने मोननाय नङा बेबादि माखासे गाइडलाइन्स दंमोन नालाय दा बे उननि बाथ्रासो होगोन ना होआ सरकारा नाथाय साब्रैसिम जोंनि बर'फोरा एलाउ दङ दा बेनो नोंथांमोननि थाखाय डिटेल्स भिडिअ आरो लोगोसे मोनसे बाथ्रा रांखौ माब्ला मोनगोन आरो बेनो जाबाय सिएमआ बुंनाय बायदिब्ला भेरिफिकेसना जागासिनो दं नालाय जाखांनाय लोगो लोगो फेब्रुवारि दानाव 10,000 खौ नोंथांमोननो सोगोन होनना बुंदों बेखायनो आधार कार्डजों बेंकजों लिंक थाथारनांगोन होमबासो नोङो सरकारि फैसाखौ मोननो हायो नङाबा लिंक गैयाबा मोननाय नङा अके आधार कार्डजों बेंकजों जेब्लायबो लिंक थाथारनांगोन